प्रेस मिट लानायनि खारना जाहैदों मैया 12 तारिख एप्रिल 12 एप्रिलाव जोंहा आगु मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बिपिएफ नागारनानै इउपिपिएल आव हाबहैबाय। दा बेखौ लानानै जोङो बिथांनि सायाव माखासे खोथा बुंनांगौ दङ होननानै जों सानो। मानोना बे 2 बोसोर डिप्युटी चिफ थानाय समाव हाग्रामानि अननायाव बहुतखिनि बियो सुबिदा मोनदोंमोन। जोंनि बिपिएफनिनो सानसे समनि चिफ आरो जोंनि दानि बिपिएफ दलनि सासे आफादगिरि महिलारी सार हाग्रामा महिलारी सारनि अननायावनो बियो 15 बोसोर केबिनेट मिनिस्टार जाबोदोंमोन। दा बेखिनियाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानांगौमोन, हाबावनांगौमोन, नाथाय रायजो राजाया बेखौ मानो नाखस खालामखो, मानो फेजेनखो, बिनि थाखाय जों बिपिएफआ दायि नङा। बिनि दायिया चन्दन ब्रह्मआ गावनो, जायनि थाखाय बियो सासे गोदान बिजाथि जयन्त बसुमतारीनि आखायाव गाज्रि भाबै बियो जेननांदों। बिथाङा मानि थाखाय बिपिएफखौ गारनानै थांनो गोनां जादों? माबाफोर जाहोनफोर दं नामा बिथांनि गारनानै थांनायनि? जोंनि दलखौ नागारनानै थांनाया जेबो जाहोन गैया। बियो 3-4 बोसोर क्षमता गैयियावनो बियो अधैर्य जाबाय। नंखायनो बियो मोनसे सिमां नुदों, फैगौ जितु एमपि इलेक्शन 7 मेआव जानो गोनां जोंनि क'क्राझार लकसभा, बेवहाय जयन्त बसुमतारीया जिहेतु एमपि केन्डिडेट जाबाय, बिनि खालि जानाय जोंनि सिडली समष्टि एमएलए समष्टियाव बिथाङा हयथ' एमएलए मोनगोन, एमएलएनि बिजाथि मोनगोन बे आसायै बिथाङा थांदों। नाथाय आं सानो बिथांनि बे आसायाबो जाफुंनाय नङा। जों खोनानो मोनदों, माखासे सुबुंफोरजों एसे खोनानो मोननाय जादों 3 कौटि खुरि प्राइमारि फैसा जासिदों होननाय जों खोनादों। प्राइमारि सिगांनि गाव मन्थ्रि थानाय समाव बियो जेब्ला डब्लिउपिटिनि मिनिस्टारमोन, बे समाव बियो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनो 3 कौटि खुरि होनो होननानै बिनि आखाइनि मानसिफोरनि दारै बियो पारसेन्ट लानानै थांदोंमोन इलेक्शननि आवगाय, नाथाय मोनसेबो खामानिखौ बियो हरनो हायाखिसै। जायनि थाखाय जोंनि बिपिएफनि मानसिफ्रानो, प्राइमारिनि मावथिफोरानो बिथांखौ नागारनानै बिथांखौ फेजेनदों। बिपिएफ दलआ हिमग्ल'बिन गैला 5% दंसैना बिथाङा मैया इउपिपिएलआव जइन जाखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सोंथियाव बिपिएफआ हिमग्ल'बिन दंना गैया चन्दना गाव बुजिनानै लानाया मोजां। खारन दिनै मोनफ्रोमबो जायगायाव हाजार मानसिनि जयनिं जागासिनो दङ आरो दिनै जों मोनसे जायगायाव थांगासिनो दंबावो, बेयावबो आरो जयनिं जादों। जों जुदि हिमग्ल'बिन गैलाब्ला होनब्ला जोंनि जायगायाव जों जुदि दुरबल जाबायबा जोंनि दलाव बिपिएफ दलाव मानो हाजार मानसिफ्रा फैगासिनो दं। बिथां चन्दन ब्रह्मआ बुंबावदोंदि सम आरो थासारि आरो हारिनि जौगानाय आरो खौसेथिखौ लानानै आङो सोलायनो गोनां जादों। नोंथांमोना मा बुङो? बिथांनि बे बुंनाय बाथ्राया एखे नंखाय, गावनि माखासे सार्थखौ लानानै बुंनाय रावसो। जुदि बिथाङा इउपिपिएलआव थांनानै बिराद समाजनि जाथिनि खौसेथिनि बाथ्रा सानदोंब्ला, बिटिसि बा बिटिआरनि जौगानायनि बाथ्रा सानदोंब्ला, बिथाङा साननानै नाय दिनै बिटिआर सुक्तिनि मा दफाया जाफुंखो बा मा खोथा होनायफोरखौ मावफुंखो। आरो चन्दन ब्रह्मआ जुदि खौसेथिनि बाथ्रा सानदोंबा, बिटिआरनि जौगानाय सानदोंबा, बिटिआरनि दफाफोरखौ लानानै मानो हाइकर्टआव केस होनो गोनां जाखो? होमब्ला बिथाङा बे जायगायाव बोरै थांनानै माब्रै बेबादि खोथा बुंनो हाखो? बिनिफ्राय जों बुजियो बिथाङा बेयाव क्षमता गैयि, 3 बोसोर क्षमता गैयिखौनो उसुखुथु जानानै थानो हायैनि बिथाङा बैयाव
6-7 मासनि उनाव MLA जानायनि आसाजोंसो थांनाय राव आरो बेफोर बाथ्राया, बेफोर रावा। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।